गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। जन कार्जि आरो प्रीति बिसोरनि फेसबुक पस्टखौ लानानै आंनि मोनसे गिदिर सोंथि। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। आथिखालनि मोजां मोनज्लायनाया जिगाब बुन्थानि अर बायदिसो, दसेनो ब्लाव ब्लाव जोङो आरो दसेनो स्रोद गोमोरो। गोदोनि मोजां मोनज्लायनाया जुजाइनि अर बायदिमोन, रोहो रोहो सिङाव खामबाय थायोमोन। अर गैया होननानै जुजाइयाव सोरबा गाना लायोब्ला आथिङा खामोमोन। नंगौना नङा सेंग्राफोर? बेखौनो सोरबा सिख्लाफोरा गारनानै खारोब्ला, आदा आंखौ गारनानै थांबाय, आदा दानि सिख्लाफोरा आंखौ मानो गारनानै थाङो? आथिखालनि मोजां मोनज्लायनाया जिगाब बुन्थानि अर बायदिसो, दसेनो ब्लाव जोंबाय दसेनो स्रोद गोमोरबाय। बेवहाय गाबनांगौ दुखु जानांगौ जेबो गैया। खोनाबाय सेंग्राफोर आरो सिख्लाफोर? आं दा जन कार्जि आरो प्रीतिनि सोमोन्दै बुङिनि आगोलावनो फंनैसो बाथ्रा बुंग्रोबावनि। जोंनि बर' समाजनि गेजेराव फेसबुकआव गोबां गाज्रि गाज्रि सिख्लाफोर ओंखारफैग्रा दङ। सोरबा सिख्लाफोरा गावखौनो सानदों नामा, आखाइयाव टेटु बानायबाय, गोदोनायाव टेटु बानायबाय, आथिङाव टेटु बानायबाय, ड्रेसखौ गुसुं गानबाय, फेन्दा थाफ्लि देखायबाय, बिखायाव टेटु आखिनानै देखायबाय, खानायखौ गोज्जा खामबाय बान्दोर खिथौनि बायदि, बिराद गोरों जाबाय आं। फेसबुकआव फैनानै गाज्रि गाज्रि बर' राव, बर'नि सोदोब बाहायफैयो बिसोरो, लाजिनो रोङा गावखौ। जोंनि बर' समाजावबो गोबां गोरों गोरों सिख्लाफोर दङ, हिनजावफोर दङ, फरायनाय साख्रि मावनाय। मालाबा बेफोरबायदि देखायफैदो, नोंसोरबायदि गाज्रि गाज्रि सोदोब बाहायफैदो फेसबुकआव। नों फेसबुकआव सोरजोंबा नांलायनो गोसो, न'आव थांना नांज्लाय, कलाव रायज्लाय। नों फेसबुकआव मानो गाज्रि गाज्रि सोदोब बाहायफैदो? खोनासंनानै ला, सोरबाफोर फेसबुकआव गाज्रि सोदोब बाहायफैनो लुबैदोंब्ला, नों बुंनाय लोगो लोगो हाजार मानसिफोरा शेयार खालामो फेसबुकआव, गासैबो नुहैजोबो। नोंनि गाज्रि सोदोबखौ रावबो नायनो गोसो जाया, खोनासंनो गोसो जाया, नाथाय फेसबुक बोदलाबानो नुजाफैयो। फेसबुकआ ओरैबायदि बुस्थु, दुनियानि मानसिया शेयार खालामजोबनो हायो। साफ्रोमबो मानसिनावनो मबाइल दङ। बे सेंग्रा गथ'फोरा सब शेयार खालामजोबनो हायो, अब्लानिया गासैबो मानसिया नुफैजोबो। नोंसोर गावसोरखौनो साननाङा। सिख्लाफोर खानाय गोज्जा खालामबाय, खानायखौ फेथ'थ' खाबाय, खोमाखौ 10ता सुफ्लंबाय, बिखायाव आथिङाव टेटु बानायजोब्बाय, आं बिराद गोरों। नोंसोर गोरों नङा, नोंसोर गावसोरनि जाम्बिखौसो देखायना लानाय जादों। नोंसोर सासे जाम्बि, जाम्बिनिबो अधिक जाम्बि नोंसोरो। फरायि लेखा रोङि जाम्बिफोराबो बिराद मोजां खामानि मावना जागासिनो दङ, जोंनि बर' बिमाफोरा। नोंसोर हारिखौ, समाजखौ गाज्रि खालामग्रा नोंसोरो साफा साफा जाम्बि। गाज्रि सोदोब बाहायफैनो लाजिया बिसोर फेसबुकआव फैनानै। जाय सिख्लाफोरा फेसबुकआव गावसोरखौनो बेफोरबायदि दाउलुर खिथौनि बायदि खानाय गोज्जा खामबाय, टेटु आखिजोबनानै गोरों खिन्थिनायनि गाज्रि सोदोब बाहायफैग्रा सिख्लाफोरना, जाय सिख्लाया जाय गामिनि, बैफोर गामिनि सेंग्रा सिख्लाफोरा एक्सन ला। मोनफ्रोमबो गामिनि सेंग्रा सिख्लाफोरा बेफोरबायदि सिख्ला आरो बेफोरबायदि हिनजावफोरखौ एक्सन ला। सोर नायनि, सोर नायनि। आरो आंथ' फंसे बाथ्रा बुंनो लुबैयो, मोनफ्रोमबो बर' गामियाव सेंग्रा सिख्लाफोरा मास मोनसेयाव खेबसे खेबसे मिटिं जानांगौ, मोजां बाथ्रा सावरायनांगौ फरायनायनि बागै। दिनै गामियाव सेंग्राफोरा साख्रि मोनाखै, जब मोनाखै, बेनिफ्राय उन्दैफोरखौ बुजायनांगौ। जोंबो नाय दिनै मा जाखो, जों मोजां फरायासै, जोंबो मोजां खेला धुलाबो गेलेयासै, जों दिनै साख्रिबो मोनासै, जों माबायदि खामानि मावना जानांगौ, बेसेबां खस्थ'। नों जा मोनदों, नों जा सोलोंनो मोनदों लाइफआव देरनानै, बैफोरबायदि बाथ्राफोरखौ उन्दै उन्दै गथ'फोरखौ नि सिगाङाव शेयार खालामनांगौ। मोनफ्रोमबो गामिनि सेंग्रा सिख्लाफोरा खामानि मावनायनि बागै, फरायनायनि बागै जमा जुथुमनानै मास मोनसेयाव खेबसे शेयार खालामलायनांगौ। अब्लानिया ना मोनफ्रोमबो गामिनि सेंग्रा सिख्लाफोरा सहसाव मा बेफोरबायदि हलियाव थांनानै बुलायलाबायनाय नङा, जानला मानला जुमाय सेरेब लोंनानै। आंनि बुंनांगौआ बेसो। गोरों नङा सिख्लाफोर नोंसोरो, बयनिख्रुइबो जाम्बिसिन सिख्लाया नोंसोरनो। थाफ्लि देखायनाय, फेन्दा देखायनाय, बिखायाव टेटु, आखायाव टेटु, आथिङाव टेटु, गोरों नङा नोंसोरो। जाम्बि नोंसोरो, जाम्बि। मिनियो नोंसोरखौ।
नोंसोरनि बर' हिनजावफोर आरो बर' सिख्लाफोरानो मिनियो नोंसोरखौ बबेनि एसेबां जाम्बि बे ना सेंग्राफोराथ' मिनिया सेंग्राफोराथ' नोंसोरखौ इन्जय खालामनो नायगोन नाथाय नोंसोरनि बर' सिख्ला आरो हिनजावफोरानो नोंसोरखौ मिनियो सोरनि फिसा बे होननानै आंनि बाथ्राखौ खोनासंनानै ला दा आंनि मोनसे गिदिर सोंथिया बेनो जन कार्जिनि सोमोन्दै प्रितिया फेसबुकाव भइस डाबिं होनानै हगारनानै होदों बेनिफ्राय जन कार्जियाबो गोबां बिनि सायाव लिरफिनदों बिसोरनि पस्टखौ नायोब्लाथ' मा बुदलायलायनायसो जाबाय नांलायलायनायसो जाबाय जन कार्जिया गावनि न'खरजोंबो नांलायनो हागौ गोबां आरो प्रितिजोंबो गोदनाबो हमनो हागौ बारा गिदिर बाथ्रा नङा नंगौ नामा दा आंनि सोंथिया बेसो जन कार्जिनि सोमोन्दै प्रितिया फेसबुकाव दि जा बुंना होबाय बेखौ जन कार्जिनि फेमिलिया बुंनो होदों जन कार्जिनि न'खरनि मानसिफोरा बुंनो होदों प्रिति जोंहा जन कार्जिखौ नों बेफोरबायदि बाथ्रा बुं जा न'खराव गोबां प्रब्लेम जादों नों बुंना हो पाब्लिकनि सिगाङाव शेयार खालामना हो बाथ्राखौ बेफोरबायदि बुंदों आंनि सोंथिसो बे आं जन कार्जिनिबो लोगो नङा सोरबा प्रितिनिबो लोगो नङा लोगोआ जाहैबाय जन कार्जि आरो प्रितियासो लोगो बिसोरनि गेजेराव हाबनायाबो बिराद गिदिर माबासे समाव जन कार्जियाबो प्रितिखौ आंनि बिनानाव होनलायनाय भिडिअ जों नुनो मोनो नंगौना नङा लोगो जानानै अब्ला आं जन कार्जिनिबो लोगो जानाया प्रितिनिबो लोगो जानाया दा आंनि सोंथिया बेसो जन कार्जिया हाबा जादों गथ' दोङो गथ' गथाय जोंहा बेजों जेबो लेना देना गैया जा जन कार्जिनि पस्टखौ नुफिनदो जों अपोजिट प्रितिनि सायाव अब्लाथ' जन कार्जियाबो जोंदो दा प्रितिखौ बुंनो सोर होनाय ना प्रितिया गावनो जन कार्जिनि सोमोन्दै खोन्थाजोबना होदो जन कार्जिनि लाइफनि बागै ना बिसोरनि गेजेराव माबा मोनसे जादों जनजों प्रितिजों ना जननि न'खरनि मानसिफोरा प्रितिनि सिगाङाव बुंहरदों प्रिति नों फेसबुकाव बुंना हो दिनैनि दिनाव ओरैबायदि जालांबाय जोंनि फेसबुकआ बर' हारिनि ओरैबायदि गाज्रि जालांबाय गाज्रिनि सायाव गाज्रि सोरजोंबा कल रायलायब्लाबो रेकर्डिं खालामनानै फेसबुकाव रावजोंबो रायलायनो हाला आंथ' लोगोजोंबो रायलायला लोगो इउटुबारजोंबो कल रायलायला गिनो गोनां जाजोब्बाय मायबा मोनसे बाथ्रा खोन्थाना लागोन फिसा बाथ्रा हाबानिबो सोमोन्दै आंहा गार्लफ्रेन्ड दङ गार्लफ्रेन्डआ उमुक होनबाबो लगे लगे इउटुबाव लिरनानै होयो पारमिसन गैयालासिनो डाइरेक्ट लिरना होयो फेसबुकखौ गुबुननि बाथ्राखौ खोन्थानो थाखायसो फेसबुकखौनो इउज खालामग्रा जाबाय सोरबाया मानो बेफोरबायदि जाखो बेथ' बुदलायलायनाय खामानि ना बेथ' गोदोनायाव हमनानै गारदावलायनाय खामानि नंगौना नङा बाथ्राया आं सैथो बाथ्रा बुंदों नाथाय मानसिफोरा गाज्रि मोनगोन आं रावनिबो सापर्ट जाया आं रावखौबो मोजां मोननानै बाथ्रा बुङा आंनि सोंथिया बेसो दिनैथ' बिसोरनि गेजेराव सिङाव गोबां गिदिर काजिया जागोन सायाव जायाब्लाबो सिङाव गोबां गिदिर काजिया जागोन बे न' डाउट बे बुज्लायलायनाय खामानि आरो न'खरजों न'खर गोबां दावराव दावसि जानाय खामानि बे सिंजों सिं न' डाउट जियानो जा दिनैनि फेसबुकआ मा जालांखो गुबुननि काहानि खोन्थाग्रासो जालांबाय आरो सोरबाया सोरखौबा बुङोब्ला बेखौ हाजार हाजार मानसिया शेयार खालामसिगोन बेनिफ्राय फेसबुकआ दावराव जालायबाय दिनैनि फेसबुकआ बेफोरबायदि जादोंना आं मोनसे भिडिअ लाबोबावगोन गाबोन आंनि सायावबो आंनि काहानि खोन्थाफैग्रा जाबाय थादो फेसबुकाव हिन्दीयाव आं मोनसे भिडिअ लाबोगोन गाबोन मोजाङैनो अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द